Ang kipay nga. Kipay bra. Magi. Kipay bra. Da जोंनि सारखौ लोगो हमखांबाय गासिबो लोगो हमखांजोब्बाय लामाया बिदिनो नै रन्जन दैमा सारखौ बेयावनो दोनो हाजो गोजौआव बे जाबाय काइलिपारा जों थालांगोन मानसि दंबा नै उनाव सोरमोनबा सालायनो बै आदा थांनो खाबाय खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै रन्जन दैमारि सारनि बार्थडे दिनै जाहैबाय 21 फेब्रुवारि 2023 दिनै बिथांनि बार्थडे जों दा बिथांनि बार्थडेआव माखासे जानाय लोंनाय मुवा आरो माखासे केकफोर लादों दा बेखौ जोङो जेलाव लांगासिनो दङ दा जों नै थांसिगोन बेहाय जेलाव रन्जन दैमारि बिथांनि दिनै बार्थडे बे बार्थडेखौनो फालिनो नागिरदों गुवाहाटि नोगोरमानि एक्स-एन-डी फराम बिथांमोनानो जाहैबाय आदामोन जों दा गारिजों थांसिगोन गारिया जोंना गंब्रै गंबा आं नैबे गाखोसिगोन दा नैहाय अनजाल दैमारि मेदामबो दङ थांनो थाखाय लाहार फाहार जागासिनो मानसि दंबा नै उनाव सोरमोनबा सालायनो बै आदा थांनो खाबाय साथाम साब्रै साबा सय सात बे माबा दं जोंना दा नै केकआ लाहार फाहार जागासिनो दङ बेखौ जों हैनो नागिरदों आरो नैबो दं माखासे गाननाय जोमनाय गारिखौ लानो रन्जन दैमारि बिथाङा नैबेयावनो थायो औ जागोन दे थाबा खनसे थाब्रा माबाखौ लांखादों गस्लाखौ लांखाबाय दा बैग्रिखौ लांखा जागोन जों मोजां थाबाय जागोन बैग्रिया लायासै बैग्रिया सिङाव दंब्रा इनो दानि बिथां राजन बसुमतारी मोनबाय जागोन बैबो सिरि सिरि सोखा लोगो नङा सोखा नायो हमजायाथ' जों नङा बर'सो नालाय रायज्लायग्रायाबो जोंना थांसै नै अनजाल दैमारि मेदामा बे सफैबाय गोजौआवसो थांनांगोन जों बे गेटआवहाय माबा लाबाय थादों एप्लिकेसनखौ हरबाय आङो मा लांथारमोनानो लांनो मोनगोन दायो गारिजों लाफाजों लांनांगौ आरो गारिजों लाफाजों लांनानै जोङो बेयाव इन्ट्रि खालामनानै आखाइजों लांला आरो गारिजों लांनांगौ आरो गारि सिङावनो लांनांगोन गारि सिङाव लांनांगौ दा बेहाय थांनो थाखाय लाहार फाहार जागासिनो दङ जों दा थांसिगोन हरनायानो भुल जाखादो अनजाल दैमारि मेदामना नैबे थांबाय जों दा जायखिया गारि गंब्रै थांसिगोन जों दा मानोना एफाग्राब बुरजा गारि लांबायना आरो मानसियाबो सातजोन ना माल'मोननो लामाया बिदिनो नै रन्जन दैमा सारखौ बेयावनो दोनो हाजो गोजौआव बे जाबाय काइलिपारा जों दा गारि गंब्रैल' हाब मोनबाय मानसिफोरा जाहैगोन 12 जनसो जाहैगोन खोमा दा जों नै सारखौ लोगो हमखांबाय गासिबो लोगो हमखांजोब्बाय एसे रिक्स आरोना भिडिअखौ लानो हायासै दा नै बाहेरायाव एसे लाफैलाबायबाय आरो
बाइकखौ नुबा रायजागोन जानो हागौ नायाना जेरै थांगासिनो दं दा जोबथारनायाव जों फट' साफायसिगोन आरोना जों गासिखौबो लाखांजोब्बाय सोरनिबा जों खेबबावनांगौबा आजा आंनि माबायालाय आंनि ड्राइभारा बेबो मोजां खेबो माबा बुस्थु दोन थाङो भिडिअ ना फट' थानाया मोजां जायाखै लाला जाद्रायबाय नोंसोरबो एसे फैखा ओरैनो आरो हारसिं बार्थडे जाग्रानो एबार मारि दिया ना हरदे दा जोंनियाव नोंसाना हरा दा बार्थडे जानानै मिनिनांगोन गासिबो दा जों फट' सट' लाखांबाय थांसै आरोना दा जोङो सारखौ लोगो मोनना फैबाय बार्थडेखौ जों फालिना फैबाय गाजा गोमजायै फालिना फैबाय बिथांजों गोबां समाय रायलायबाय मथा मथि जोङो हाबदों बेहाय 2 बाजियाव जों ओंखारबाय दा नै 5 बाजियाव गोबां रायलायबाय आरोना गोबां बाथ्राफोर रायलायबाय माखासे जारिमिनफोरखौ रायलायबाय जों दा नै ओंखारबोबाय जों दा गाहायाव ओंखारबोगासिनो दङ ओमफ्राय जों भिडिअखौ बेहायनो फोजोबनोसै माखासे भिडिअ नोंथांमोना नुखांबाय जानांगौ जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय आरो जुदि साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो बिथांनि थाखाय हेपि बार्थडे टु इउ लिरना हरबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' आर्मि